जाबाय गासिनिसिम लोगो नोंथांमोन दंफैयो आं दा नै बङाइगाव साफ्राखाथायाव हाजोआव दान्दिसे सम औवा दंलायबावसो नै हाजोआव थालिर बिफां लोगोफोर हाजोनि दैया माबायदि जालाथार नै दैया द्रामावसो बक्सि खालामना दोनदों बेफोर नै हाजोआ बेसेबां गोजौ गोजौ हाजो गोजौ दंफैयो आं दा नै नुबाय हाजोआनो सारिफालि हाजो आरोखि ना ओरैबो हाजो ओरैथिंबो हाजो आरोना ओरैथिंबो हाजो ओरैबो हाजो ओरैबो हाजो हाजो न' नै हाजो गाहायाव न' दं आरोना मानसिफोर थायो समायना रमायना मालाय हाजो गाहायाव माबायदि न' थायो गाहायाव आरोखि बिउटिफुल नै जोंहा हाजो गाखोबाय बावखुंग्रि गारनानै हा जाथारना साफ्राखाथानि हाजो लागायबाय जोंहा गाखोबाय नै बावखुंग्रि बायनानैबाबो लागायथारबाय बावखुंग्रि सेकेन्ड बे हाजोआ एसे गाहाय आरोखि ना बांद्राय गोजौ नङा औ मोनसेया एसे गोजौ एसे गाहाय आरोखि गाखोगासिनो दं नै लागौ लागौ ओरै माथो लोगो मोना माबाखौलाय खनबुरिखौलाय लोगो मा नागिरदों खनबुरि हाजोआव थायोना खनबुरिया थास' गायदों नुबाय हाजोआव माबायदि थास' गायो थास' गायदों खम बेल थांगोन बेना थास' गायजोबखोमालाय मोजागोन थास'आ थांला बे साइज नुहुरबाय नै लोगोफोर गोजौथारानो एसे बावखुंग्रिया एसे हायसिन आरोखि ना न' दंलाजोबो नै गाहायाव हाजोनि गाहायाव आरोखि बावखुंग्रि सेकेन्ड साफ्राखाथानि बे हाजोआ बङाइगाव बारनांगौ बङाइगाव ससे फैबानो मोनबाय आरोखि ना साफ्राखाथानो खनबुरिखौ नुवा साफ्राखाथा हाजोखौ गाखोफैबाय जोङो नै गोजौथारानो ओरैहाय न' दं आरोना हाजोनि गाहायाव एसे गाखोगासिनो दं नै बोलो होगासिनो आरो नङा होमबा गेजेर खन्द' नांनायमोन नै जों गाखोनाया गेजेर खन्द' ओरै हाजोनि गाहायाव न' दंजोबो आरोखि
जोङो लांजायग्रायाव थायो हाजोआव बर' हाग्रा गुदुथारना बैथिंनि गोथैबावनि र' थांबावनो नागिरदों ओरैजाय खिथुरानो दोलाजोबखागोन ना रावबो खिथुखौनो माथो नुआ हाग्रा गुदुथार माथो गैयागोनलै फैदो ओंखारसै गैयागोन दाउ मा दाउ नुआ बे अलदरखौ होनदां मेंबाय जालायदो हाजो गाखोगासिनो जों गायसैमोन नै हाजो हाग्राया लाजाया लामाया नायजाखाया राहुलि राहु राहु होनदां लांजायो बुस्थुआनो रज'वाखै होनदोंलां देग्लाय गाखोगासिनो दं दा ओंखारनोसो जालायोलै गाखोनोथ' गाखोदों हाग्राबारि गेजेरजों लागायबाय जोङो नैबिजों ओरै दै लामा दं बे हाजोआ साफ्राखाथा बङाइगावनि एसे साहा फैनांगौ साहा फैनानै बे अभारब्रिजनि खोलाजों हाबबोबा मोनो आरोखि हाजोखौ गाखोनोबा फै लोगोफोर मालाबा अभारब्रिज फ्लाइअभारनि ओरै खोला लामाजों फैनांगौ होमबानो मोनगोन आरोखि हाजोखौ औवाया हाजोनि औवायानो माबायदि अन्थाइ गिदिर गिदिर गय फिथाइ गायलानानै फैखानाया नङालै मा नाममोनलै बल'राम ना बोरैबा नाम लिक जाबाय दैयानो नुबाय लोगोफोर नै जांबा गोजौनिफ्राय दै लांनानै रायजो जानांगौ जायो गाव थाग्राफ्रा गय बिफांजोंबावसो नै हाजोआव गैयाखै मोदोमफ्रु जाहा मालाय नोंजों आंजों बिखा ख्लाब ख्लाब दैया नै बैनिफ्रायनो लांनाय दां बेलाय बेनिफ्रायनो लांदों हनै नोंथ' दैया दैया नै लोगोफोर बेबायदिखौनो लोंनांगौ जायो गाहायाव थाग्राफ्रा सेरमाइबोनायखौनो आरोखि ना राव हो ओमफ्राय उलार जोब गिदिर गिदिरथार उफाय गैया नै लोगोफोर बेबायदिखौनो सेरमायनानै थानाय जमा थानायखौनो पाइपजों लाङो आरोखि ना गाहायाव हाजोनि गाहायाव थाग्राफ्रा उफाय गैया आरो बिराद जारला दैनि प्रब्लेम आरोखि बेनिफ्राय लांनाय ना गैया
नुबाय लोगोफोर नै बेनिफ्राय लाङो जायो दैखौ गुसु थान्दानो बेलाय अन्थाइनिफ्राय गबोनाय आरोखि ना हाजोनिफ्राय गबोनाय निजिरा बेलाय अन्थाइ जोबनै बै मोनसेनाबो बबेजों लांनाय बेनाबो जौसिनावसोदां माथो नुवाब्रा जाजाग्राखौनो गोजौसिनावसो जाजाग्रा फिथाइ मोनब्ला बेखौ जासिगौमोन लोगोफोर नै मा फिथाइ होनो बेखौ आदुमग्रा फिथाइ बायदि गोर गिदिर गिदिर नै फिथाइ जोबनाय आलासे जाजाग्राबा जासिगौमोन आं बेखौ Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow